8 तारिख जानुवारिनि पार्टीमुं ताबखाजरानि जतनि साइ सेलेक्टमा सिंसा पार्टीमुं एबा किरमा सिंसा पार्टीमुं होनि होनजागै दङ आ पार्टीमुं यागलो हास्ते गोनाङै दालबिदाल मथा एबा दालबिदाल आदरनि खुक्तै खायकमानि एबा गोबांमा कक्सिल जामुरक खानाय मानखा अबहायखनो जोंतिनि नुगै मानखा जे हासेनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बाहादुर देबबर्मा फाइसक बायजाक दसरामबारि निसिमी माधबबारि ताउ खुमुलंग फाइसक बाय दालबिदाल नग दालबिदाल नुखुङो कक सालायका लुकुरकनो चुबाखा लुकुरकनि बियालनि कक खानाका लुकुरकनि जोंजालनि कक खानाका अबहायखनो आं थायथायनि कक सानानि थांनाय टीवाईपीसी नि प्रेसिडेंट टीवाईपीसी एडवाइजर ताखु गकरा रंजित देबबर्मा बाय बाहाय वानसकनरक थांनायनि पार्टी मुं बोसोगजरा तैयाबो सेलेक्टमा सिंसा एबा नरकनि बदलनि बखाक्तै बबाहाय स्टेप ना हारजागनाय बबाहाय कक साना मुसुंनो अमंखा बिलाइखेनो सेलेक्टमा सिंसा आदिनो एमन कोन सिचुएशन क्रिएट हुंया जेता गुलि खलायनो नांगोन किन्तु अर जे गभर्नमेंट जे अर ताम वानसुगै बरंनो गुलि खलायका दिनो आरो तो पुलिस अफिसार गोबांमा बोसाजाक बरक बाहायके बरक बोसाय तंतुतै अ जे सिपाइ तिया सारनो गुलि कग्रिखा अर तो कुनु दांगा बनांया अर वानसा तिप्रा बत्तानलाया अ बलं बरक बायबो कगलाया सारा नॉर्थ ईस्टर्न आदिनो तो अमन तै सिटिजनशिप अमेंडमेंट बिल न तै सब सलि तंगो गा त्रिपुरा राज्य ब आबन रगिनो नेसुबाय दाकक जाक जे बन अर उनको जागै तंगो आर दिनो तो शांतिपूर्ण न कुनु त्रिपुरा सार दिनो सबा खलायनै तो वानसा नक सगैदिया वानसा न दाति खलाय तान्या तांगै बरंनो कगजाका आ जे कगजारन याको तो सिलाइबो करे लाठाबो करे बर्त लाठा तो यार दिनो सिलाइ तै सबा खलाया बर जे कगनानै नांगानो गारा आसे पुलिस गोबांमा अफिसार तंगो एसडीएम तंगो तैबो अफिसार कतरक तंगो एसपी तंगो बरखे नुगयादा बर माना खलायमैया अ निरह निरस्त्र बररनो बरक जे कगमानि म ब्लाइखे जों खानांगौ चिन्ति वाईपीसी तामनि हिनबा जों सिलाइरमै फायका जों गभर्नमेंट फोर्स बाय कगलायका बीएसएफ बाय कगलायका आसाम राइफल बाय कका आर्मी दुग्रा रेजिमेंट बाय कका कायसा मेजर न चिनि बरक बाय कगलाय थैका किन्तु अमति परिस्थिति उंयाखो जे आदिनो जे डेमोक्रेटिक मुभमेंट खायमानि यागुला बरंनो जे कगनानि जों तो नुगै मानखा जे काश्मीर फानो फादार हासेनि पाकिस्ताननि फायनाय कुनु टेररिस्ट न फानो गुलि कगनानि आर्मीनि अर्डार करै पेबो जागाव कि काश्मीरनि हाय परिस्थिति बा तमुं फायदा सकबायका जे टंकसं लुकुरकनो और जागा मुभमेंट खायनारकनो गुलि कगमानि बाहायमा दं अमंखा आं आनि व्यक्तिगत भाबे आं सावो आं म थानोङै साया आं वानसुकमा आंगाकाय और जारा जे कगनाय बर कम्युनियेल अतियासानि बिसिङो कयेकजन कम्युनियेल टंगो आं खा खलायो बरंनो ताबुंनो एरेस्ट खायनानै नांगो अ इनक्वारिनि सिगां बरंनो एरेस्ट खायनानै नांगो एबं बरंनो आइन तामतं राइट तामतं बरंनो आइन तै मुखामुखि खालायनानै नांनाय एबं बरंनो कठोर शास्ति बंनि बागै जे तंमाने कठोर शास्ति बरंनो रिनानि उंथुन अमना आं नायो एबं बोसकांनि सालो फियाबा जों दाग नुगै मानखा गुलि कगजामान पार्टी मुंसिमिया अ जागाव फाय दसरामबारि आमजायाव नक हुक सोबाय जाखा दुगान पादक फालनक रक सकता जाखा सोबाय जाखा एम्बुलेंस अटैक खालाय जाखा जत पार्टी मुंनो नों बाहायके नक अ जागाव राजनीतिक षड़यंत्र दंना त्रिपुरा साबाय वानजैनि बिसिङो तेबो तुंलाय तुंलक थतक आबहाय परिस्थिति खायनानि बागै द बाहायके पार्टी मुरक पार्टी जाखा और आं जे नुमानके राजनीतिया और किसु जे इनको टियासानि बिसिङो जारा कम्युनियेल टंगो एवं आं खानाका एवं आं फुटेजबो भिडिअ फुटेजबो नुखा और कायसा राजनैतिक बदलनि फ्लेक्टरिबो आ दिनो गोबांमा 3-4 गारि फायका हिना आं खोनावो एवं बरगनो नुखा आरोनि बरक हादुल खितार माने चिनि दफानि बरगनो एवं अ दसराम चमुनिवो जेता ब्रिज गानावो आरो जे नक छगनाय आरो पुलिस ताय आ बररगनो फाय सगु हिनै आं बखनाका एवं आं भिडिअ फुटेज अब अब नुखा एकाय म और जेटा कन्सपिरेसि खा म और किसु बरक अम गभर्नमेंट नि बिसिं तिन उंना जेटा तिया सारंनि बिसिं तिफान उंमानो जे अम अमतिके फनांगै और एकटा कम्युनियेल और रायट खलायनानि बागै एकटा कन्सपिरेसि उंगैफान मानो एंगाकाय आं खा खलायो चिनि बररक कसang खायनो आबनो पार खालायका ताबुक पार्टी मुंनि यागुलो तेबो कक्सिल चामं कासाव जे हासेनि ताबुक सीएम बिप्लब कुमार देब नबो स्वराष्ट्र दप्तरनि मंत्री बिनि अर्डार सारा ताबुक साबो गुलि कखना बिनि अर्डार सारा गुलि कगजागै तंग ताबुक सागजराते तिनि बाइके 8 तारिख तिनि 16-17 तारिख ngै तंग प्राय 10 दिन कासा कासि ताबुक बो एरेस इंगियाखौ खरकसापन बाहायमा तंग जागावो केबनो बासिरनानि बागै चेष्टा दा खलायजागै तंग गभर्नमेंट जुदि बमन सुस्थ तदন্ত नायखै तो
प्रथमनो ब ओ जे कंगनाय रंग अब तो भिडियो फुटेज दंगो बंगनि बसकां काइसा ऑफिसर ब नुगो भिडियो फुटेज एके प्रथम तो अमर रंग न जे कंगनाय रंग एरेस्ट खाइलाने नांगो हेकाय निनि और एम्बुलेंस जे सबाय जाखा ओ एम्बुलेंस सबाय जाखनि वो तो बरक स्टेटमेंट बरिखा जरा बुजांनाय गाड़ी ड्राइवर बरिखा ताय आरो बरंना हाइमे तुइ फाइनाय रंग बरिखा आ बुजांनाय र साका बचंग तियासार न बु हिनै তারপরে তো আর ক্লিয়ার রঙই থাকে আর তাই খগই তো না কতন করি খার তাবো প্রথম যে বুনাই রং আ পুলিশ অফিসার বস কাঙ্গ সাবো কখা সাবো বুখা বরং সিনি মানো প্রথম পরং সিকাং এরেস্ট খাইলাইনে নাংলে তাঙ্গই তাবসে পয়ন্দং কইয়া একা মন তুই তাবসে পর্যন্ত কইয়া একা আর অম সিমিয়া নিনি एसके दास सिनी जे सिनी बुबाग्रानी जे एक स्टेज तंगमा जागावो आरो त बिनि काइसां को माका एसके दास तमसिकाम सुजन कुमार दास मुंगै खरकसानी तियासारनी नेम प्लेट बार क्लाइजाक मा खांखाय अब त प्रूफ मुखा जे म जे बरन खलायु हने तार परे तांगै बरन ग्रेप्तार खलाइजा गया अबनो ताबुक चिनि संकाय केनरनि बदलनि बखाक्तै तामनाय जे मेजिस्ट्रेट लेभेलनि इनभेस्टिगेशन ना जे सिटिं जस्टिस बाय अबन नायतुक जाक्थों बाहायनो नरसान जों मन मेजिस्ट्रेट पर्यायनि सिंनाया जों जुडिशियल इनक्वायरि उंथन एवं जारा अ सामुंग जारा कुबुलजाक सय कुबुलजाक जे तियासारक चिनि दफानि बरन कखा एम्बुलेंस सबायका बाजार सका दुकान सका चिनी तिब्रासानी दुकान चिमे बासाय खाय जे सका अमरंग बरंग दाति दाति खाय जे संनाय रंग एरेस्ट खालायना नंथन एवं बरंग बिचारनि मुखामुखि खालायना नंथन पाइथाकनि इनथानि काहे सोंनानि मुसुंमानि हिंगाके हास्टेव तो कताल हापां फाइमानि यागुलो जों नुगैमानखा बिसिसा कानानि बखाक चलो पाल्टाय बुमुं दoi mungsasek pada paltok jakha eba o party mongo ta hozarti chini cabinet minister khorong nei tong tipara sarong ni norong ni ta hozarti o party mongo mungsasek khanang mani eba mungsasek kebengei haste habang kok samani nuna nokha tangi kok salia bahima tong o party mong अमा बिलाइ खेनो जों खानांगौ जे बरक एक समय सावो जों दफानि बागै हानि बागै हिनै किन्तु चिनि चिन दफा ककजागै तंमानि परेब एवं और चीफ मिनिस्टरनि दायित्व तंमानि परेब चिनि खरकसा त्रिपुरा सा और जे इनचार्ज चीफ मिनिस्टर तंनाय ब चिनि को दफानि ककजांनाय रंनो फाइनाय फैया तांगै नाय फैया ब तांगै और सकपैया तामो उंगै ब फाइमैया अब ब क्लियर के साना नुंथन हंगाका आगामी दिन ब जुदि तिप्रासानि बागे कक साया हंगाकाय ब पाहार गोसावै बिनि राजनीति पाहार से ब पाहार फाइ राजनीति खायनानै बिनि मुटामुटी लामा कुफुंगै फाइनाय हिने आंखा खालायो त्रिपुरा हानि बररक नायो त्रिपुरा सारक जतन थानचांथन और राजनीतिया बरक तांगै एक कैबिनेट मिनिस्टर तंगैब ताबसे पयन काइसा कक बसाया एमनकि बंगनि पार्टीनि बरक ब ताबसे पयन उनको याखौ गाय और ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर चिन दफानि बरक एवं ब काइसा आंचलिक दलनि निको अजामा ब हेकाय ताबसे पयन ब तांगै अ ककजनाय रनो रां खकचाबन सुबासु रिमाया ख चिनि बुबगरा रिमाखा एडीसी गभर्नमेंट निखा जों किसिनि संगठन कोनो फान करै जों आ दिनो चिन ताखौ सुरन ब आरो रां दिखा बिनि पकेट नि तिखलाय जों खायरं माबाय मुक्ति कलायखा जिबि थांनायफ्रो आनि फेमिलि ब कापखा निताय देबबर्मा बिहिक ब काबै तंखा आनि मुक्ति ब कलायखा आबे त खायरंमा सिनचाजा आं निताय बाबुनो ब सिनोबो बानो सिनो आनो नगै आं बनो मिहुमै मा कापखा हेकाय जोंसे चिनि कोनो करिसे जोंसे खकसा खंदिपन सुबाय मांखा गाय गभर्नमेंट ब तंगो ताइसे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर चिनि दफानि बरक तंगो हा ब त सुबा फाइना नांब्ले अब सिमिया चिनि बरक 9 दिन आरो कलाय तंगो खरकसा पहर देबबर्मा हे गुलिति खलाय जागिया आं पहरनो संगा निन खिकरको गुलि र तंख सार आनो मन नायखा हेकाय त गुलि करि खान छौ ता वरन गुलि नखर बन तांगो अबहेला खलायजाक हेका अब निनि आनि हिनै न त ता अबहेला खायजाक नाबले हेका ताबो और इनक्वायरि अब जे डीएम पर्जानि जेरि माने और ब निनि आनि हिनै न तबले हेका ताबो इनक्वायरि जुदि जुडिशियल निको इनक्वायरि रिखाके त मानजाकै थानाय तांगै बन खलब नाबा नों जुदि न आइनि शासन जुदि नायु हिंगाकाय नोंखौ दि ता कायसा खानां माने म जे कोनो घटना घटेका गाय ताय आरो वानजिनि अफिसार रहया जत तिप्रासा अफिसार न पाठंनाय तिप्रासा नांलायथु हिनै अम बचाया आं बहाक थांलिया आं जे कम्युनियन नि बखाक दाउते केसे कक गांगा जे सिटिजनशिप एमेंडमेंट बिल पास खलायजाक मानि यागुलो नॉर्थ ईस्ट नि दालबिदल हास्टेव जों नुगैमानखा मिनिस्टार या करखा पोसिया करखा बीजेपी हापाक माइ काकलायखा फियाबा खायक मानि ककंके त्रिपुरा हास्टेव बहाय मांपलि काइसेपन नुगैमान लिया जे ओ बिल न कासुनानि बागै बबाहायके नों कक सानानि मुसंनाय अरननि मिनिस्टार यादा याकार न आचुक थाय एबा बीजेपी बाय यादा याकार लायनो आबा नरनि बदलनि बखाक्ति बबाहाय बसगां मुभमेन्ट खलायजानाय थाङै दं अमंखा बरंनि पार्टीनि बेपार तबे आं मने खलायो बरक आईपीएफ तिनि जे अजामारक एमएलए रक ताय मिनिस्टारक बर इमिडिएटली न रिजाइन नि नांगो चिनि दफाना ककजांमानि कारण अ सिटिजनशिप एमेंडमेंट बिल
जुदि पासुङै थांगाखाय चिनि दफा कमरि थांनाय चिनि हावानो चिनि हास्तेनो जों कमरि थानाय अरो जों तेबो हापाइमानि परेबो अ एडिसि नि कुन तंलाक जे थानाय लेफ्ट फ्रन्ट गभर्नमेन्ट आमालो 35,000 एडिसि एलाकाव 10 नो रिहेबिलिटेसन दिकलां थांका हिंगाखाय अमनि बागैनो आं सानो नायो आं बरनो कयजाओ बर दफानि बागै जुदि साइ तंखाखाय दफानि बागै वानसुगै तंखाय हानि बागै चबा खलाय तंखा हिंगाखाय बर ताबुक न रिजन नांगो मेको मन्त्रि सभा न हयते एवं अर दफानि बागै चबा खलायनो बागै बर फिल फाइनाल नांगो सिटिजेनशिप बिल अबनो रसायना जे केनरनि बसनि मोमेन्टाम सिटिजेनशिप जुदि रसायना हाय अंकाय जों सारा त्रिपुरा ताइ नर्थ ईस्ट न तयिनो जों चबा खलायनाय अंकाय जों बसकांगो चिनि सनमेलन गय तंगो जों खा खलाय आरो जुराम थांगानो तुमनाय हनै जों मनो जों प्राउड मा खलायो चिनि सेलायबे चबा रमनाय खरकसा ताबुक मिजोरामनि चीफ मिनिस्टार ते गोबां मा आसाम हास्तेओबो एमपी खरकसा तंगो इंको बो ताबुक बनि दल प्राथिंगै बुसाजाय जिदिजाक एका गोबां मा एमएलए बो तंगो आसामो उल्फानि जारा सालेन्डार खलाय बुसाजाक एका कायनिनि इंको एनडीएफ बि रंनि बो बुसाजाय आमते बीएलटी रंनि बुसाजाक आमते गोबां मा तंगो एका सुतुरां जोंबो बुसकांग सालो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल एका जों तो ताबुक एनआरसी नि बागै तो सुप्रीम कोर्ट जों केस न फाइल खलायका किसु सालनि बिसिङाव हियारिं नि कक हेगाखाय जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि बागै खाय जों बनो रसायनानि बागै खाय जों सभा खाय खलायनाय एवं अ सभा एमन सभा उनाय जेता किरिमा सिनसा एवं खाय डेमोक्रेटिक मुभमेन्ट त्रिपुरा हावक ताइ केबो खलाय कमते डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों म फुनुगै रिनाय स्राय केन साव बेलायके हामनि नि जरा गाहामनि बागै नुगै मान खायबा खनाय मान खाना रक चिनि खरां नाय तंनाय रक चिनि टीवाईपी सिनि एडभाइजरी ताखो ओकरा रंजित कुमार देबबर्मानि खुक्ति जे स्राय कक सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिन पास खांगां काबो चिनि त्रिपुरा सारकनि बागै बा हासिनि तंनाय एबा हासिनि सिमिया हाकतनि तंनाय लुकुरंनि बागै बुसुरतै किरिमा सिंसा एबा बुसुरतै हामिया पिया बबनो स्राय मेसेज अबनो स्राय साख्लाय मुंजे बरंनि मथानि बखतै एबा खरकसा त्रिपुरा सांगै जे ताबुक रानिं गभर्नमेन्ट नि जे खरगनि कैबिनेट मिनिस्टार न खबै जे आईपीएफटी नि एमएलए रक बरंनि आसुक थाय याकार नांगौ बरंनि सयकुबै त्रिपुरा सानि बागै सबानि बखा तंखांका आबो हायनो कक्सिल चामुं आबो हायनो दालबिदल सानमुं जों खनाय मानका फियाबा जों अबनो नायनाय अ पार्टी मुं न तै दसराम बारिनि पार्टी मुं सिमिया अ जागाबो माधव बारिनि पार्टी मुं सिमिया जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तै नोटिस गनांगैसे हरजलि लाइटं होगे त्रिपुराव तावसा जरातै आबो हाय हरजलि मानिबो जों नुगैमानिया ख आबो हाय कटर पार्टी मुं नुगैमानिया ख जे माधव बारि न कारै फेबा बसकांनि सार अ सिटिजेनशिप बिल नतै लुकुरक बुसक जरातै मुभमेन्ट खाय बुसक जरातै चबावा आंखर आबो जरान कक्सनाय नरक सयनाय तंदि चिनि खरां